जानाय सिखावफ्रा बन्द'फोरा खावनानै लांबाय टंला आन्चलिक बाथौ महासभानि अफिसनिफ्राय नै मेचिन गंसे बायना लाबोदोंमोन बेखौबो गैला सेस मिटिं जाबा खालिसै नै हेल' होननायखौल' गालांबाय नैखौल' एकदम हामा खालामना गालांबाय रायजो राजाफोरा दा मा सानो सिखावखौ मोनबा हमनांगो साला सोर लांदो नै तालाया बे मालखौ बुफायना होदो नै तालाखौ खेवनो हायाखै बेखौ खुलिनाय जाबाय आरो बुनानै बुफायना होदो आजिखालि मन्दिरफोरावबो गिला नै थानसालिया नैबे दरजाया गंनैमोन गंसेखौ बुफायबाय बेखौबो एसे दांहांदोंमोन नै नैबे पुटिन बस्ता रं फोननाय आरोबा मा लांखो हिसाब गैला नै आलमारियाव माबा माबि दंमोन साफा लाना थांजोब्बाय नै बेयाव आर'नाइ दङमोन एरख'लि खालामजोब्बाय इसराला रायजोफोरा बोरैबा खबर मोनोबा खोन्थाहरदो मेचिनफोरखौ सोरबा फानबाय बायोबा खिथाहरलाय नैबे मडेलनि डिजे बेखौ फाननायखौ मोनबानो बेखौ मोनबाय आरो नै बोसोरसेयानो जायाखैमोन नै खालि खालामना गालांबाय मोनबाथाय होनांगौ बेखौ साला दा भिडिअखौ जेसेबां हायो शेयार खालामना होदो सिखावखौ हमनांगौ ना नै बेफोरखौ लंख्रं लांख्रां खालामना गालांजोबदो हारमनिबो गंसे दंमोन लांखोसो ना मासो दा नायगिरबाबो मोनथ'वाखै खामा थालांदो आरो फेन गंनैसो दङ बेखौबो थिग गैया लांनो हागौ